संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालियाव जुथुम्मानि आद्रा थानाय जि थान्दै जोंहा जुथुम दंमोन थांनाय दतमा कनफारेन्सआव 13, 14, 15, 16आव जि जुथुम्मा खुंफुंनाय आरो बे जोबथा हाबाफारिखौ दिनै जोङो 3 जुन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बे अडिट'रियाम हलाव दिनै फुंबिलिनि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननिसिम बिबार बावनाय गोसोखांनानै आरो बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय बे मोनथाम हाबाफारिखौ जों मावबाय आरो लोगो लोगोनो जोंनि थान्दै बिथांमोना जोंनि जिल्ला दखरा आरो गासै जिखिनि थान्दैफोर दङमोन डेलिगेट्स बिथांमोना दिनै सफैजोब्बाय आरो दसे समनि उनावनो जोंनि जे डेलिगेट सिटिं बेखौ जों जागायसिगोन आरो बे समाव आं बे खोथाखौनो बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सार्थनि थाखाय जातीयताबाद जाति सत्ता आरो माहारि थैनाय थांनायनि समाव जोङो स्ट्रागल खालामनानै हारिनि एक्जिस्टेन्सखौ फोथांना लाखिनो थाखाय जों जेब्लाबो हाबा मावबोदों जोङो जेब्लायबो फोथायो जे माहारिया जेब्लाबो सिगां माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि अर्गेनाइजेसन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जों साफा साफा इन्डिभिजुवेल मेम्बार्स आरो जों साफा साफा हारि सिबिग्रा हारिनि सेबक आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपल बेनि आधाराव जोङो गसंनानै थानानै हारि सिबिनाय हारि दानाय हारिनि खैदां खैफोद हारिनि इसिं आरो बायजोआरि जायखिजाया जेंना जेंसियाव जों जेब्लाबो गसंथानानै आनकमप्रमाइजिंबाबो जातीयताबादि चेतनाखौ लानानै जों हाबा मावबोदों आरो जातीयताबाद माहारिबादखौ लानानै हाबा मावनाया देश निर्माणनिबो मोनसे गेदेर हाबाफारि दा बेखायनो बड'फाया बुंदोंमोन जे लिभ एन्ड लेट लिभ आरो बे थां आरो थांनानै थानो हो बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगौ खौसेनि गेजेरजों जोङो हारि दानायनि गेरेमसा माहारिनि हाबा मावनांगौ बे आदर्शखौ लानानै जों हाबा मावदों दसे समनि उनाव जोंहा डेलिगेट सिटिं जागोन बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथा 2020नि आद्रा थानाय जि दफाफोर दङ बेखौ 100% मावफुंनायनि थाखाय जिखिनि आवाज दैखांनांगौ रिजलिउसन लानांगौ डेलिगेट हाउसआ बेखौ लागोन आरो बेजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ जोंनि इयुथफोरखौ जोङो एम्पावारमेन्ट होनांगौ बिथांमोननो साख्रि बाख्रि भबिष्यत दानांगौ इयुथनि फिउचारनि थाखाय जोङो साननांगौ खारन एबसुआ मोनसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन स्टुडेन्टनि आथिखाल आरो इयुनखौ लानानै हाबा मावनाया जोंनि बिबान बेखायनो मिशन क्वालिटि इडुकेसननि जों हाबाफारि लादों आरो 6.3 बायदि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मोनसे मेटार दङ बेखौ लानानै आसाम सरकारा गोख्रैनो मावफुंनांगौ बे बिथिङावबो जों गोथौयै गुवारै सावरायगोन बर' हारिनि रांखान्थि सामाजिक राजखान्थि गुबुन गुबुन आयदाखौ लानानै जोंनि बे डेलिगेट सिटिंआव जों सावरायनाय जागोन आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जि मोनसे 2 बोसोरनि जि कमिटि दङमोन बे कमिटिखौ गोदानै दाफामफिननाय जागोन फैबाय थानाय 2 बोसोरनि थाखाय आरो बे डेलिगेट सिटिंआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिक डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल इउनिटनि जि मोनसे 2 इयार्स टार्मखौ जोङो इयुनाव एक्सटेनसन खालामनो हायो नामा 3 इयार्स खालामनो हायो नामा बेयाव मोनसे जोङो नायबिजिरनायनि मोनसे कमिटि दागोन माला इमप्लिमेन्ट जागोन बे उननि खोथा खिन्थु बेनि थाखाय जों नायबिजिरनायनि मोनसे कमिटि दागोन आरो आङो दिनै बे बाथ्राखौनो स्पष्टयै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आदर्शखौ लानानै आरो हारिनि माने मोन्थाइखौ लानानै जेब्लाबो हाबा मावगोन हाबा मावलांगोन आरो बेखिनि जे आदर्श बे आदर्शखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 52 बोसोर लामा हान्थिबोबाय फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो जिखिनि स्ट्रागल खालामनांगौ जिखिनि जोंनि
एक्जिस्टेन्सनि थाखाय जों हाबा मावनांगौ बर' हारिनि राव थुनलाइनि थाखाय हारिमुनि थाखाय जोङो बेखौ रोखायै हाबा मावलांगोन आं बेखिनिखौ फोरमायबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार Operating and Programming Assistant 1 year course, Beauty and Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course. Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।